चिदम बिसि जों पालायना थाङै दङ गंपुइ एकाडेमि हायर सेकेन्डारि स्कुलनि मोखांथै जों दाबो लामा हिमबदक हिमलायनाय खाथुम खाजाखाय आजादी का अमृत महोत्सव ताकलाय जाय जायखे खाथुम खाजाखाय पालायनाय दङ हर घर तिरंगा जों पालायनाय दङ खा काहाम याफोराव टं बान्दा कालचाराल एबा हुकमु बान्दाबो दङ बाना तिसाफायनाय जों हिमबदक हिममानि जत देशनि लुकुरकनो अ हास्तेनि लुकुरकनो आनि भायाब सन्नो ताई अ देशनि हामग्रायनाय बर' रखनो जों बेलायखिनो थाखा हाबनाय दं थकमायाफोराव ताई दिनैनि सालो अ बर' रखनो जों खुलुममायाफोराव खुलुमो बरकनो जे बर' रखनि बागै जे लांमा गतरंनि बागै जों यकमा सालमानि मान बिसि रानै रमै ब्रिटिशनि सासनाव जों दंमोन सासन सिनि आब सुसन लांचित बंचित दंमोन जों यकमा सालमाथा आ बर' रखनि बागै आ बर' रखनो जों बेलायनो दिनै खुलुमथाय मैथु खुलायथाय दमुं बरकनि लामाव जों रमै बरकनि जे फुनुकलांमानि लामाखै हिनियाखाय चिनि देश चिनि हास्ते डेभेलप दंला बरकनो जों मैथु खुय बरक जे फुनुकलांमानि लामानो जों रमै सुमाय हामबाय Kenan ya, mau kesana kiri, tuh, mau sedang kemana? Mau kemana? Ada yang mau ada. Oh, mic kesana habis naik. Siapa ya bang? Yang tadi. Ada cara yang mana? Koloninya pare, sungkahan betul na. Jadi barat foto lihat mana, sama sung ini kalau yang tu tu, kumpul akademi. Ulo belai sama, masih live tangi. Sung tabu, yang betul, ini ayang buk mari bazar betul pun, pergi hanggui, sung pewasa, baru semri pergi guru wesung. Dewasa sekolah apa ini? Okay, so himbato improve. Asal ini berit ini. Okay. Resap nak kata apa? Betul flat beda. Tak kelihatan apa kali saya orang yang sih. Tak sayang kau. बहुत कमाई karena official loh saya flag kelajak ya bang mah tunggu Kita dodik, cari tempat lomba. Sekarang kasih flag karena namanya itu.
में लाइन है सुबह में लाइन में हिसाब कट हो रहा है Ui, ăn được lại nào? Không, chắc không phải đúng rồi. जब तक नहीं बस कहाँ तो आना वहाँ पर Are tahu sana no.